जलफि जानोसै जोंहा नै जलफि बुस्रिदों न'आवनो दंखायो बोरै माथो थाइसे फिसिराया गैया दान्दायानो गिलिरथार माखासे हानखाबाय नै जोङो बेसे जाबाय मानसिफ्रानो बुरजाथार जाग्राफ्रा बरिया थ' हेल' एभरिवान वेलकाम बेक टु सिया ब्लग्स जोंहा नै दिनै जलफि जानो नागिरदों गोथाव मोनो ना मोना नों? आगोलाय गोथाव मोनोमोन बांसिन दा बांद्राय इन्ट्रेस्ट गैला आरो नै सिया साइकेल गाखोदों इन्ट्रेस्ट गैलानो मालाय गोखैयाव आंबो बारा इन्ट्रेस्ट गैखाया गैनाया थेवब्लाबो जानो लुगैना आरोना गोबावसै आरो मोनजायैया एसे मोनजाबानो थैयो गोबावसै नालाय जानोसै ओंखायनो दिनै माबासो जागोन नैबे गथ'आ बे साइकेलाव गाखोनो मोनैनो बिराद गाबगासिनो साइकेलाव बिदानि साइकेल न' खाथिनि ओमफ्राय जों दा आयं मोनावसो दंफैयो आरो जोंनि बाबानि बिदामोननाव सिगांनि भिडिअ'आव मेरला नुखाबाय जानो हागौ बिसिनि न'आव जों फैबाय थाखायो जोङो ओमफ्राय दिनै जासिगोन आरो जलफिखौ थाइसे थाइसे जायोबा ना हाथाय खोयो बारा जानो हाया ओंखायनो बाथोन बानायदों नालाय देगासिनो दा कन्टिनिउ सोलिगासिनो देनाया होमबा नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअ'खौ नै सियाखौ नायनो हागोन सिया जोङो बारियावसो दंफैयो हरै मानसिबो दङ औ साइकेल नानो नागिरलायबावदों नै जों दा बारियाव दंफैयो आरोना जोङो जानोसै होमबालाय नायलांबाय थादो जलफि जाग्राफ्रा नै जलफि जाग्राफ्रा जलफि बाथोन जानोसैनो जोंनाव हाननानै लाबोबाय नै जलफिया दिनैसो जासिगोन जानायानो जाया नोंबो जायो सिया दे सुनसै होख्लायनोसै जानोसै बानायग्राफोरनो गथायबाय लाय बानायग्रायाबो आब' दे बानायद' नै मालाय हानायनि प्रसेस दंलायलायो बेना वा साबसिन जाबायना देनायाव बिदिबा जलफाय आसार बानायग्राया हाग्रा वा आसार बानायग्राया एक्सपार्टसो आसाराव बियो देग्रा दङ हाग्रा नैया जाग्रा आंबो जाग्रा नायग्रा बैबो नायग्रा सिया नोंहा मा मावफानोसै सिया नै माबा जाबाय मा होनोमोनलाय संख्रि फानलु देखादो नैखौ फुनदो खुदैसो गलायसै भिडिअ'आव apa dang ne đủ với lê दानिया आं देनोसै फानलुखौ दा लगायगोन ना डाइरेक्ट देखानोसै एक्सट्रा देनानै लगायनोसै फानलुखौ एक्सट्रा देनोसै ओमफ्राय लगायनोसै जानोसै नै डाइलग होग्राया बेनो बेगरखौबो जाफादो खिदो बिफां रज'होदो सिया साइकेल सालदों साइकेल दादा महरनिखौ साइकेल सालदों दे नाथ' मालाय बिसिना नै माबा माबि गायजोब्बाय आलु गायजोब्बाय आरोना बाव बिसिना आलु गायजोब्बाय नै गय बागानबो दं मालाय जा बुरजा नै गया ओइसिमखा गुवारथार आरोना गय गायनाया ओरै नायनो हागोन बिसिना नै खुसेर माबा दंलायो मालाय खुसेरबो ओरै सेस थालिर माबा माबि दंजोबो बिफां लाइफां बिसिनाव दंजोबथारो नायनो हागोन फुलबो बिराद गायो बिसिना बैयो आंनि सासे फंबाय दंना सोदोमा देखायनि र' बिराद फुल दं बिसिनाव
आं दा बिसिनि फुल बागानखौ देखायनि एसे बिबारजोब नै हाबजेननायनिफ्राय बिसिनाव नै नायनो हागोन बिबारफोरखौ बिबार बारियाव बिबार बागान नै बायदि जाबाय सेस बिबारजोब नै दावदै फुल फिसा जादबो दं नै नायनो हागोन नै वाव गेट बानायनाय गावनि भिडिअ'आव दङ गावनि चेनेलाव भिडिअ'आवलायनो गावनि चेनेलाव हगारनाय दङ भिडिअ' नै मामियाबो साइकेलजों गेलेगासिनो सेफालिबो दं नै बिसिनाव सेफालिनि भिडिअ बानायनो नागिरदोंमोन जायासै टाइमखौ मोनासै सिया नै ओइ अबाव थांनो नोंसोर साइकेल लानानै दसेबो नै दुस्थ' जाथारबाय नै बिमाया बिदि खारफाबाय थानांगौ आरो आयौ जलफि जानो लिंहैसिनो बै सिनाव आयै नों आयौ खारथि खालामलायो नै केमेरायाव ओंखारनाय खोथा नों जलफि जानो गोथाव मोनो ना मोना मोनो गोथाव मोनथारो हाथाय खैयोना खैया खैजोबो ओमफ्राय नों दा मा गेलेदों बिथाङा जोंना जानो गोथाव मोनो नो गोखै गोथाव होमबाथ' नों गोगोम जागोन दिनै देब्रा एसे नायहरदो नोंखौ सिनायनायबो दंथ' मेरला माबा बमा बेरफ्लाबायबाय गेम गेलेनायासो जय दा रायलायगोन जानायाव रायलायगोनथ' लागाव नै दसे लामायाव थांगौमानिनो जाजोबबाय माथोलाय बेखौ देनसैना एबार होख्लायगासिनो बेसेल'खाना थैयोलै माथो बेसे बुरजा जानो साइकेल बोरो साइकेला जलफि जाग्राफ्रा मेरलाथारहाय नै बे हानिसिं 2.0 Ande जलफिखौ थांखानाय मानसिया थालिर लाइआवसो गोथावसिन जामारगौमोनलै लायदो होमबालाय थालिर लाय लायनोसै थालिर लाइ लायगारसै होमबालाय जोंहा थालिर लाइ लायनोसै एबार थालिर लाइआवसो जागोन प्लेटआव बारा गोथाव मोना जालायलायो नामा थालिर लाइआवसो गोथाव जायो थालिर लाइ लायनोसै जोंहा जंगलबारियाव नुबाय गय बागाना बिराद गुवार बिसिना नै सेस माबाबो दंजोबो मा होनोमोनलाय बेखौ थासुमलिबो दंजोबो थासुमलि बिसिनावनो जाफैयो जों थासुमलिखौ थालिर लाइ लांसै बेखौनो लांसै बेनो मोजां जागोन मानसिफ्राबो एसे बुरजाथ' थालिर लाइखौबो एसे बुरजा नांगोन नै गोजौनिखौनो हगरसां जाबाय थोबाय थालिर लाइ एबार बेखौ एसे सुहैनोसै बेखौ पिस पिस खालामसै जेन'बा लाजानाय ओमफ्राय जानोसै बाव दैसो गलायलायखाबाय माइरि केमेरामेना मिनिनो ओंखारलायबाय दां केमेरामेना मिनिनो ओंखारबाय केमेरामेना आंनि बानायनायखौ नायनानै मिनिनो ओंखारबाय केमेरामेना भिडिअखौ डेन्जार बानायोना जोङो आं लाबोनायखौ रानदो मोजाङै दाना उल्थासो जाबाय दां होनाया मा मोनथिलायो रानजेनबाय बैसागुनि देलायनाय बायदि नुथारदोंब्रा अबालेंखौ दिनै बैसागु जानो जोंहा नै गोखैनि बैसागु गोखै बैसागुनि खाजि रानदोंना अमा खाजि अमा खाजि रानदों जों अमायावसो दोननाय जाबाय होनबालाय अमानो नङाब्रा अमा बेदरसो बियो मानसिनो रानदों
जाग्राफ्रा नै लांफैथ' टमेट' लांफै माइदि जादों Saatnya rabon pernah oleh. Makasih ada juga. Gue kayak nggak mungkin mau makan mini lewat nama. Di sana. Berau bor ya. Gue kayak berau. Gue bisa lagi kita. Wah. Yang kulit dengan mami. Nabi lagi, ya. Beras manjat deh, sana beras manjat lagi. Jangan halaba nih, biar. Bisa kan? Gue sabar.